खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 एप्रिल 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। मावनो लानाय खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुनजों बाख्नाय जागोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन आरो लोगो लेवाबो बांनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननिबो आंखाल जानो हागौ।
बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजावबो दिनै मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोनो गोथो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुङाबो जानो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनां जोंखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां रोखोमनि
जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।